हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नवजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव ओरैनो जोंनि बे बायहाथा सारियालि खाथिनि जि हाजो बा बे हाजो हालाखौ जों नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लागोन आरो बे खाथियाव गार' गामि होननाय मोनसे दंमोन बेखौ दिन्थिनो थाखाय जों नाजालांगोन थ' नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै रायजोफोर जों दायो पायखाना सारियालि जोंनि बायहाथा सारियालिनि बारनानै पायखाना सौदो पायखाना सौनानै जों खराबान्दा होननाय मोनसे गामियाव थांगासिनो जोङो बेखौ ज' दिन्नु थांदों थ' जोंबो थांनायनि लोगोआवनो नोंसोरबो आंनि लोगोआव नायफैबाय था खराबान्दा पायखानाखौ दै रायजोफोर रायजोफोर फैयै खराबान्दा सफैबाय नै खराबान्दा गामि हाजो सेराव बरियासे फाइनालि सफैबाय जोङो नैया खराबान्दा सफैबाय ओइलाय बैनाय नै दा ओंखायनो एसे हाजो सेरावनो मार बिखुनजो औ मा जाखो नोङो मा जाखो फिसाजोला इदि मुरुलांनाय मालायनि गार्लफ्रेन्डआ नों गोबादोंमोन नामा गोबादिया हा गाबादो अ गोबादो आं माबा माबि बजार खालामगोन ओमफ्राय गैला मालाय गारिनि फिउस थांजोबबाय मानसिफोरा गार्लफ्रेन्ड नालाय गार्लफ्रेन्डआ थांनाय लोगो लोगो जानो आलायसा बिबो फिउस थांबाय माबा रायलायबाय थादों मालाय पेकनो बेयाव बिनिया दा हमथानो आंखौ आय हमथा आं ओरै हमथाबाय थाबाय हायाबा आङो फिसाजो माखासे साबो खालामनाया हमनाखाय मा साबो दाख्लैल'सो सिरियाखाना नायदोंमोन सिरियाखाना नायनो थांनाय बिसोर बिराद गोबादोनो ओइलै बे गोबानाय हाया खिथिगाजों बरियासे गोबायादोनो गोबानायखौ खिथिगाजों आङो गारियावनो हासिगोन जों हायाव जानोसै दे बरियासे दाउजों दालिजों आंबो जानोसै बरिया बारलांबाय आरो बिराद धुनियानो बरियासे बारलांबाय जों दा दैयाव हायावनो बरियासे जानोसै आरो ज'नो जों दायो नैया आलासि बिखुनजोनिफ्राय दायो थांनायसै मदन कामदेब खाथियावनो नालाय मदन कामदेबा खाथियावखाय जों दा नैया बिसोरो गाखोलायबाय गाखोनानै जों गासैबो ज'यैनो थांनोसै दायो जोङो मदन कामदेब नै आखासे आथिं गाखोगोन सानैया बेमारि बाय हामबाय नालाय ओंखाय बाय एसे माने ट्राइ खालामदों बाय थाबायगुंनायखौ जों दा थांलायनोसै मदन कामदेब जों दायो हितरखलानिफ्राय मदन कामदेब थांगासिनो दोङो इमान मोजां जि मोजां माने हायनारिखौ मिथिंगा हायनारिखौ जि बरिया समायना नुदों जों लामाजों थांगासिनो दोङो दायो लामानि हाजो सेर सेर बेसेबां समायना नुदों नैथिं नायहर जों दायो थांगासिनो दोङो मदन कामदेब जों सफैलायबाय नैया मदन कामदेब जि माने बायहाथा सारियालि बारना मोनसे मन्दिर दं मदन कामदेब होननाय बे मदन कामदेब होननाय जायगायाव जों सफैलायबाय बे मानसिफ्रा सोरबा सोरबि बेरायदों
थाबायनानै थांनोसै मदन कामदेब हाबनो इलिया गेट बन्द जाबाय जोंनिया जों फैनाया गोबाव जाबाय हाबनो इलिया न हाबनो इलिया जाय सम गोबाव जाबाय न टाइमा खैथालागै खैथायाव टाइमा 5टा बाजालागै या थिगैनो दोङो टाइम सरकारि नियम दोङो बे नियम मथे बिथांमोना बन्द खालामबाय जों फैनाया गोबाव जाबाय जेबो नङा नै मोखांनिफ्राय खिथिहरबाय नै फिथि थांबा आगोलबो खिथिहांबाय आङो थेवबो खेबसेबो नोंथांमोननि सायाव खिथिहरबाय जोंथ' रङियानिफ्राय फैदो रङियानि दा बन्द जाबाय आरो न दे थिगैनो दे जों दायो माने फैनाया लेट जाबाय लेट जाब्लाबो जों दा हाबनानै गेट खान्था खिथिनोसै आं आगोलबो खिथिहांबाय खिन्थु फिथोर हाबनो हालिया तालामारिबाय बिथांमोना खिन्थाबाय जों दायो बेलेग मोनसे जायगायाव थांलायनोसै आरो ओरैनो गिदिङै फैदोंमोन नालाय लामा खिथिनानै बे मेन गेटखौबो नोंथांनि सेराव सोरबाफोर फैफ्लांबा बेयाव फैनो हागोन जों आनलाकि जों 6टा बाजायाव माने मोनफैबाय 6टा जानायखाय जों दा गेटखौ माने बिथांमोना बन्द खालामबाय बिथांमोना सरकारनि रुल मथे बानायबाय जों दा थांफिननोसै बेलेग मोनसे जायगायाव जों दायो सफैलायबाय माने मदन कामदेबआव हाबनो मोनैयाव नै मोनसे हाजो दोङो हाजोनि मोनसे माने हाजोसो गार' गाव होननाय मोनसे जायगाथिं जोङो दा माने बेयाव गार' मानसिफोर थायो बे माने गार' मानसिफोर थानायखाय जों दा खेबसे नायनोसै खेबसे माबायदि नुयो जोंबो खेबसे साथिं गाखोलांनाय जिनिस लामा गारिखौ लांनो हालिया गारि जोंनियाव दोनबाय जों दायो थाबायहांसै दै रायजोफोर ओइ गोलैगोन दै साबै अन्थाइ पिस्ला ओइ र' जथेमोन दाजबि र' बाबु गोजौ गाखोलांदों नैया पाहारा बिसोरबो नैया फैगासिनो दङ ओइलै थाबायग्राफ्रा थाबायनो हालिया नैया ओइ गोलैगोन साबै मोजाङै नैया ओइ नोंसोर हागोन ना थाबायनो हागोन ना नोंसोर लाबिया मारै खानाया थ' लाखलाय थ' रायजोफोर इथिं मोनसे निजरा दोङो दै थांगासिनो दोङो स्रुब दै गगासिनो थांगासिनो नुहुरा लामा दोङो सिंथि दोङो ओइ दै ओरैनो नायनो फैदो खाथिनिनो जोंनि बायहाथा सारियालि जि माने भितर खला गामिनिफ्राय फैनानै बै पाहारा बे हाजोखौ खेबसे आङो नायनो फैबाय गार' गामि होनना बुंदों खिन्थु गार' गामि आं दा थांथ'नो हानाय नंलिया मानो होनबा बुहुत माने बारबावनांगोन बे हाजोखौ मोनसे बारबावनानै नेक्स्ट हाजोआवसो गार' गामि सानसे बे माब्लाबा सम मोनोब्ला नोंथांमोननि सेराव आं दिन्थिलांगोन जोङो नै दा हाजोखौथ' आं गार' गावखौथ' खिथिनो हाखालिया दिनै सब माने आधुरा मदन कामदेबआव गेटल'सो थांनो हाबाय बेनिफ्राय नै माबा खाथियाव मोनसे मन्दिर दङ नै हाजोआवनो बे मन्दिरखौ लागै थांनानै जुदि हायोब्ला नोंथांमोननि सेराव आङो दिन्थिनो नाजालांसिगोन ओइया हाजो जों दा हाजो गाखोदों बायहाथा सारियालिनि हाजोआव रायजोफोर नेंबाय दै ओइलै लामाया फुरा नैया बुरिया थालिया नैया एसे दालायबाय बेमार जाबाय एसे हामनायखाय नैया एसे खाथियावनो आलासिनि बिखुमजो उदै न' फैनानै जों दायो बिखुमजोजों बिबोनांजों जों गासैबो ज' माने गिदिंनो फैदों आरो बुरैखौबो नै लाफानानै फैबाय नै बरियासो नैया दा फैनाया जों जि माने मन्दिर बानायना दोनदों रायजोफ्रा हयथ' मोनसे बे मन्दिरा नैबेनो मन्दिरखौ बेहायनो बानायना दोनदों खाथियाव ओइ पानियासै ओइ मा हा ओइले नैबे मन्दिरा ओम नमः शिवाय नैबे मन्दिरानो नैया गासै बेहायनो फुजा खालामफैयोनो रायजोफ्रा जोंबो खुलुमबाय आंनिफ्राय खुलुमनाय सरबाय शिवाय र' आगर लागै नाचबे इलेक्सन जानाय लेखा दै बे इलेक्सन जानाय लेखा नैया नाय ओइ जायगानो जाबाय कि जय हो नैबेनो मन्दिरा जों थारैनो मन्दिरखौ खिथिबाय गार' गामिखौ खिथिनो हालियाबाबो आं मन्दिरखौ नोंथांनि सेराव गार' गामिखौ खिथिनो हायाब्लाबो आं मन्दिरखौ दिन्थिबाय नैबेनो मन्दिरा गणेश बाबानि मन्दिर जय बाबा गणेश बाबा कि जय माने सिरि निरब नाङो जायगाखौ जों मोनायाव फैदों नालाय माने मोजां नांबाय बिराद मोजां नांमारदों जोंबो फैनानै हाजो लोगोआव थांलिया नै बै लामाथिं थांबा
बे हाजो मोनसेखौ बारब्ला जों गार' गामिखौ मोनगोन बन थौ जोङो नै गार' गामिखौ मोनगोन जों सानसे समाव सोरखौबा जुदि आङो लोगोफोर लाना फैनो हायोब्ला दिन्थिनो सानावनो नाजाबावगोन दा एसे मोनाबाय जों मोनानायखाय जों दायो माने थांफिननोसै आरो थांफिनहरदोंमोन এইয়া মা এই ভাইটিয়ে গাৰো আমাৰ এই পাহাৰৰ ওচৰতে ভাইটিয়ে মানে পাহাৰ চাঙে বঢ়িয়া আছে থাক মানে চিনি গামিখো মোগিন এই বড় ভাষা বুজিবে না মই বড় বিয়া করছি ও বড় কাক বিয়া করেছা নলবাৰী নলবাৰী পুরা নাতি তো হে ঠিক আছে 50 ঘৰ আছে ন দে যা ন লগ পাই ভাল লাগিলে যা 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 ya थांबाय बिसोरो थौ बाय जों दायो फिसायाव दाउ थांलायनोसै मोसौ मोसा दंसै बिराद नाय बरियासो আছে বহুত আছে মানিক নগৰ আছে আপনি বেটেলিয়ান কেম্প নামি যাব পাৰি হয় নেকি বেটেলিয়ান কেম্পত আছে নেকি আচ্ছা নামি যাব পাৰে হয় নেকি কি জায়গা বুলি কয়তো কোনটো আমাৰ এইটো ভিতৰ হলে কয় ভিতৰ হলা পাহাৰ তো আচ্ছা ততে গাৰো গাও না কিবা গাৰো মানুহ না হয় গাৰো মানুহ ন আচ্ছা কেইঘৰ মান আছে গাৰো মানুহ গাৰো আছে বহুত আছে হয় নেকি বড়ো মানুহ আছে বড়ো আছে নেপালীও আছে আছে হয় নেকি আচ্ছা কিমান ততে ৰাতি হলেও অহা যোৱা কৰা ৰাতি হলে অহা যোৱা তেনে হস্পিটাল নিলে কোনফালে নিয়া আমি পেচেণ্টটোক এফালে গাড়ী কোনফালে যাব আমি চিৰিয়াছ হলে চিয়াৰত দাঙি আনো হয় নেকি আচ্ছা এফালে গাড়ী যোৱা ৰাস্তা নাই এইটো বাৰু ইফালে আছে কিন্তু আমাৰ ইফালে পৰে কাৰণ আমি ইফালে আনো এইটো ৰাস্তা ভাল হ'ব লাগব এইটো ৰাস্তা ভাল হ'লে ভাল হ'ব ন দে ঠিক আছে ভাল লাগিল দেই লগ পাই দে বাই आरोबाव लोगो मोनलायबाय सानैबाव बिथांमोना जोबोद मोजां बुंना होबाय बिथांमोना बिराद खस्थ' जायो बेमारि सामारि लाबोलांबा नैबे लामाथिं लाबोनो माने सांफ्राव थिखांना लाबोनानैसो माने नैथिं हस्पिटाल लाङो लामाया मोजां नङा लामाया बिराद गाज्रि लामाया मोजां खालामनांगोन बिथिं इसिनिया बिराद गोजान जायोनो बिराद खस्थ'यै जेना दं आरो बिथांमोनाबो दे मोनथ' रायजोफोर